लोगोफोर फुंनि टाइम जालायबाय ओरैबायदि आथुर जोंहा बुमसाराङाबो स्कुल थांनो टाइम जाबाय आरोना नै बेखौ रुथि सावखाबाय आरोना स्कुलाव लांनो होननानै ओमफ्राय नै मैयानो आङो बयलार एसे लाबोनानै दोन्दोंमोन आरोना बेखौ बयल खालामनानै ओमफ्राय फ्राय एवना होबाय बेखौ दा इयो जासिगोन आरो बेखौबो जाबावगोन दोन दे लांदो ओमफ्राय आयु गेसाबो आलाय सिलाय नै रुथियाबो इथिं नागासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना माबायदि जायो आंहा फुंनि टाइमाव ओरैबायदि आथुर जायो आरोना हां थोनो जालायो मावनाया हाय लोगोफोर मोजाङै दंना बयबो आं मोजाङै दङ ओंखारलायबायलै लोगोफोर देलायनानै सापरियावनो जोंना सापरियावनो बांसिन थांनाय जायो गासिबो माने बेंकआबो सापरियावनो दंखायो नालाय ओमफ्राय बिदिनो मार्केटफोराव थांबाबो मार्केट गिदिराबो सापरियावनो दंखायो नालाय बेयावनो बांसिन माने थांनाय जायो आरोना लोगोफोर ओंखायनो माने बांसिन सापरि थांनाय होननानै खोन्थाबाय थानाय जायो आरोना ओमफ्राय लोगोफोर दा आङो गुरनि थाखाय थांगोन आरोना जोंहा गासिबो गुदानो माने लोगो जानानै बयबो जयैनो माने 3 लाख लुन लादोंमोन आरोना बेंकनिफ्राय ओमफ्राय बे 3 लाख लुनखौ जोङो सासेयाव 12,000 बावदोंसो सासेयाव 1200 दसजना 12,000 जायो आरोना मासाव बेखौ माने मास मोनफ्रामबो सुबाय थायो आरोना बे 1.5 बोसोरसो जाबाय सुबाय थानाया ओमफ्राय माने जोंना पेरसेन्ट सेक्रेटारिल' नङा आरोना गासिबो सोद्रोमाफोरानो रायज्लायनानै लाखादों आरोना मासाव माने फाला बदल थांनांगौ आरोना बयबो ओमफ्राय फाला बदलाव दिनै जोंनि फाला गोलैदों आरोना ओमफ्राय मेनेजारजोंबो रायज्लायनो खामानि दं आरोना बिनि थाखाय आङो थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंना सापरियाव बहागि बिदायबो सोलिगासिनो दङ दसे हाबहैनाय जागोन नामाथाय जाय हाबोबा भिडिअ बानायसिगोन आरोना सम मालिकआ फैखाबाय होदो होनबा जोंजों लोगोसे बेंकआव मोनफैबाय लोगोफोरनो नै आइयाबो सिरिथार माबादो बेंकआव हाबखांबाय लोगोफोर ओरैबायदि गरम ओमफ्राय दसे थिं बेरायबावबाय आरोना मालायनि दखानावसो दसे जिरायबाय माने सम नेनाया जोंहा बुमसोराङा बिमानैनि पार्सेल लाबोफादों आरोना मा बुस्थु जायो नायखुमानो र' आंनो ओंखायनोथ' आं मिथिया माने मा फन हरदों सानदों आरोना बुमसोरां फैबाय ना मा होनना सोंहरदों माने आनैया सोरां बुमसोरां फैबाय ना मा होनना सोंहर आंसो गाननांसिगोन र' हाय दख'ना गुलायलाय आं गानगोरनो र' आंनोसो हामगोन खोमा माला आगोना हाबाथाय आं हामबाथ' लाखानोसै र' हामनाय नङा खोमा गैलाहाय सोंनो हानाय नंला आयौ इसेल' सोंसै आं नै बिनिफ्राय हाबला आरोना आखाइफोरा गिदिर दा नै सोरां मा हाबलाय मा बुरैबायदि नुखो बेनिफ्राय हाबनानै माबायदि नुखो गेगां गांनो हाबगोन खोमालै दख'नाखौबा दख'ना दं नालाय सिङाव बरिया समायखादों आंजों सानैयालाय माबा गरमनिसो जियानो बेखौनो बुमसोराङा लांफादों आरोना स्कुलावनो गावसोरनि मास्टारा सिनायो नालाय हरफादोंमोन आरोना मिथिबाय दे बुमसोरां आनै दाबेनि नोङो पार्सेल लाबोग्रा वा दानाबा फुनोनो हानाय नंलालाय नायनो बिमानैया माने सप्तासेयाव खनसे अनलाइन खालामग्रा ओमफ्राय इनिनो सनदों माने इयो बुमसोराङाबो अनलाइननि गाबबाय थायो आरोना ना लागोरनो र' गाननानै थांसै नामा आयौ बुरै
राननानै थांजोबबाय